सोमखोर गोथां बिटिसि सोरजिनायनि थांखिजों बनसुनि 9 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारि जागायदों। इनाय दखलगिरिया बेसेनगोनां दंफां लाइफां दानस्रांनानै सिलिंखार खालामनानै गामि गायसंना थानो हमनाय क'क्राझार जिल्लानि सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामाजों लोगोसे गासै बिटिसि ओनसोलाव सोमखोर गोथां खालामनानै मोनसे बाखनायथाव आरो रेकर्ड सोरजिनो नाजादों बर' माहारियारि फरायसा आफादा। बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै बनसुआ फैगौ बोसोराव बिटिसि ओनसोलाव 9 लाख बिफां फुलि गायनायनि थांखि आजावदों आरो बे लेखा मंगलबाराव ब्रिटेन इस्लारि दैदेननाय बनसुनि दैदेननायाव आरो बिटिसिनि हाग्रा बिफाननि हेफाजाबाव बे 9 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ जागायो आरो बे आयदायाव क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव जर'खा मोनसे फोरमायथि। आं दायो दङ क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमनायाव थानाय जि गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव दङ। जिहेतु माखासे समनिफ्रायनो बेयावहाय बे हाग्रामानि बेसेन गोसा दंफां दानस्रांनाय, बेनि हाखौ दखल खालामनाय बे जाथाया सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेरावनो बनसु एबा बर' माहारियारि फरायसा आफादा दिनैनिफ्राय मोनसे गोथों बिथांखि लादों। जिहेतु 9 लाख दंफां फुलि गायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायनाय नुनो मोनदों आरो बेहाय बे हाग्रामानि दिग्लि ओनसोलनिफ्रायनो बिथांमोना जागायनायखौ जों नुनो मोनदों आरो बेयावहाय आं नुनो मोनदों बनसुनि गेदेमा बिथांमोनखौ नुनो मोनदों। आं थोंजोङै बिथांमोननिफ्राय मिन्थिना लानि मा थांखिजों नोंथांमोना दिनैनिफ्राय बे हाबाफारिखौ जागायखो। बनसुनि जानानै नोंथांमोननि निउस चेनेलखौ खुलुमनाय थाबाय। दिनै जोङो थारमाने जोंनि एजुकेटिभआव जों बेखौ रिसार्च खालामदोंमोन जे बनसुनि एजुकेटिभआव जे जोंनि टाइम स्लेब जे जोङो एनादार 20 इयार्स बेक जुदि थाङोबा जोंनाव बेहाय बिराद ग्रेनारिमोन। दा आरो बेयो वर्ल्डआवनो डेन्स फरेस्ट होननानै मिथिनाय जायोमोन। दा बेखौ नायोबा दानियाव जों एनादार 20 इयार्सआवनो जुदि जोंना बिफां लाइफाङा जुदि जोबलांबा एनादार 20 इयार्सआव जोङो मा जागोन। दा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियना सेपारेट स्टेट मुभमेन्ट नि थाखाय जोङो जा जगार खालामगासिनो दं। खिन्थु जोंनियाव मोनसे सोंथि फैबाय जे सेपारेट स्टेटखौ जे जों डिमान्ड खालामदों, खिन्थु जोंना गावनि सम्पतियानो गोमालांजोबोब्ला, गावनि गेजेरावनो इनक्ल'जार्स बाहेरा इनक्ल'जार्स बहुद फैयोब्ला बेयो बहुद एफेक्ट होदों। जे फरेस्ट दानफायनायल' नङा, बेहाय बाहेरानि जे इनक्रोचमेन्ट, जोंनि जे सेन्सास बाहायबो जोंनि होदों आरो जोंनि इक'नमिक, जोंनि थांनानै थानाय आरो समाज बेबस्थायावबो बे फरेस्टआव इनक्रोचमेन्ट खालामनाय बे खामानिया जोबोद इम्पेक्ट होदों। जोंनि फरायनायावबो होदों आरो बिभिन्न लाइनावबो होदों आरो बेयो गभर्नमेन्टनिबो मोनसे गिदिर बार्डेन जानानै फैदों। गभर्नमेन्टनिबो मोनसे गिदिर बार्डेन जादों। दा बेफोरखौ जों बहुद स्टाडि खालामबाय जे जोङो मा मावनो हायो, जे जोङो मा होनो हायो। दा बनसुआ बेखौनो सिन्था खालामबाय जे जोङो देग्लायनि जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ बानायनानै होनाय जे सिबलिङा 9 लाख दं, होमबा जों बे 9 लाखखौ जों गायगोन। जों बेखौ बिथांमोन सहाय होदों, बिथांमोनजों जों रायलायबाय। दा जों खावलायबाय गोबां